दा जोङो बेलासिनि थिग 2 बाजियाव जोङो अफिसावनो दंमोन। थिग बे समाव थारमाने जोंनाव खबर फैयो जे हाग्रानिफ्राय फारलि दंफां जाबनानै गंसे ट्रेक्टरा फैगासिनो दं होननानै जोङो खुंग्रिं फारसेनिफ्राय खबर मोननायलाय जों लगे लगे रेन्जनिफ्राय जोंनि आंनि स्टाफ गासिबो दङ, जयै आरो बेटेलियनबो दङ। लोगोसे जोङो ओरैहाय खुंग्रिंजों फैबायब्ला होमबा बियो निस्सय पुर्निमा बाजारजों ओंखारगोन साननानै जोङो फारसे लामाजों होसोनानै बेंस'हैनाय जायो। आरो बेंस'नाय लोगो लोगो जों खौ नुनानै ट्रेक्टरा मोनसे लामाजों सोब्र'नानै गारनानै खारो। आरो दा बे ट्रेक्टरखौ जों हमनानै लाबोनाय जाहैबाय। बियो फारलि दंफां, हाग्रानिनो दंफां आरो ट्रेक्टर गासै बेयाव फारलिया 1 लाखसोनि जख'नि भेलुनि दंफां जागोन। आरो ट्रेक्टराथ' गोदानथार महेन्द्र। दा बेखिनिखौ जोङो हमनानै लाबोनाय जाबाय, खिन्थु जों मानसिखौ हमनो हानाय जायासै, बियो गिनानै खारनाय जाबाय। जोङो बाखि बेबायदिनो दंफांफोर बख'नाय मानाय स्रोदै खोनायो, थ' बिथांमोनखौ हमनायनि माबायदि राहा लागोन उननि समाव? दाथ' जोङो स्ट्रिक्टनिफ्राय स्ट्रिक्ट सानफ्रामबो खालामगासिनो दङ। नंगौ, जोंबो खोनाबाय थायो। थारमाने मोनसे प्रब्लेम जादों जोंहा बे एरियायाव, लामाया जेरैबो दं हिसाबै जों मोनसे फारसे होसोलांबा मोनसे फारसे लामाजों थाङो आरो जों एसेल' बिबांनि मानसिफ्रा जेरैबो बेंनानै हमथाजोबनो हानाय जाया मालाबा समाव। बिनि गेजेरावबो जों हमगासिनो दं आरो हागौमानि जोंनि खामानिया बेनोखा, जिहेथु जों बेखौ कन्ट्रल खालामथारगोन जेरैबाबो। थांनाय बावैसो दाननि सिगां जिथुनाखि इभेकसन खालामदोंमोन बै उदालगुरि खालबारि एरियायाव, बे दा मा बियो दासिमबो हाग्राखौ सिफायगासिनो बिसोरो ना बन्द' खालामबाय बिसोरो? जोङो नायबाय थायो, सम सम थांबाय थायो। आरो बेयाव जों मोनसे पेट्रलिं लामा बानायनाय जादों। दा बे पेट्रलिं लामाखौ मानसिफ्रा गोरोन्थि बुजिनो हागौ जे बेखौ जोंनि सिमना साननो हागौ। नङा, बे जोंनि खुनु सिमना नङा, बेयो जोंनि मोनसे पेट्रलिं पार्ट हिसाबै जोंनि थांनाय फैनायनि सुबिदानि थाखाय जों मोनसे बानायना लादों, जेन' जेरै बा जोङो माने सुबिदायै डिउटिखौ खालामनो हायो, बेखिनियानो। आरो बैसोर मानसिफ्रा दासिमबो बिसोरनि फिन थामोनथानि थाखाय मोजाङै सेटेलमेन्ट जायाखै हिसाबै बिसोर बेनि खाथि खालानो दङ होननानै जों मिथिनो मोन्दों आरो नुदों। आरो बिसोरो खुनु गोदानै हाग्रा दानाखै। आरो जों दिनैहाय नोंथांमोननि गेजेरजों आं बेखौनो बुंखानो सानो जे बेयाव आरो गोदानै हा मोननांगौ रावबो गैला, रावहाबो हा मोननांगौ गैला। जों जे हाफोरखौ FRA forest right एक्टनि आन्डाराव होनांगौ दंमोन, बेफोरखौ थांनाय बारावनो थांनाय समफोराव जों होलांजोब्बाय। आरो जायफोर दा गोदानै हा दाननानै हादान खुलिनानै थादों, बिथांमोनहा मोननायनि आसाखौ जों नुहुराखै आरो खुनु डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि होआ। आरो नैबे जाय एरियाखौ जों एभेकसन खालामदों, बियो नैबे मास मोनथाम, 3 मान्थस, उइदिन 3 मान्थस बियो वाइल्ड लाइफ जानायनि जानो थांगासिनो दङ, बेखिनियानो। আপোনালোকে